सिगाङावनो नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आरोना। दा एसे नै जोंहा आबौआ जोंहा गोदोनि मानसिना बे जोंहा गासैबो मानि सोब किच्छु मैगं थाइगं ना जिखुनु जाया अमा गासैयावबो जोंहा बिथाङा आबौआ गोदोनिखाय नालाय गासैखौबो नाम दोनस्लाजोबनो हायो आरोना। दा जोङो जेन' गाबज्रियो आरो बे बिनिफ्राय ट्रेन्सफार आथायनो हायो आरोना। दा आङो आबौनाव सोंग्रोनोसै आरोना। दा जेन'बा फोरलाजों नाजों जायोबा बे माब्रै जागोन दे नामखौ बुंदो खरान हरदो। गोलाव फाख्रा फिथाइजों ओमफ्राय दैनि प्लेनजों दैनि प्लेन। दायो मा जाखो नाजों फोरलाजों नोंथांमोना खोनासंदो। आरो नेक्स्टआव जाहैबाय माबा हांसोजों सबायजों माब्रै जायो? हांसो मानि दैनि जाहाज नि बेदरजों बेनिफ्राय दैनि जाहाज बेदरजों गोसोम दाब्लेजों। गोसोम दाब्ले माने जोंहा माने हांसोजों सबायजोंबो माने गोसोम दाब्ले आरो माने दैनि जाहाज जाहैबाय आरोना। दैनि जाहाज। आरो दानिया बुंबावसै आङो नाजों ओमफ्राय जिंखाजों। नाजों जिंखाजों। नाजों जिंखाजों। जिंखाखौ दा होनसै जिखुनु जा नाजों निलान्जिजों होन। नाजों एलांखि निलान्जि दे दाना बुंदो। दैनि प्लेनजों माबा बे गोलाव फाख्रा फिथाइजों माने फोरलाजों नाजों माने दैनि प्लेन आरो बेहा माने नाया दैनि प्लेन जाहैबाय आरो जोंहा फोरलाया जाहैबाय गोलाव फाख्रा। दानिया जाहैबाय अमाजों मोदोमफुल दे अमाजों गारथाव गिदिर बेदरजों हिनजावफोरनि फिथाइजों माने गारथाव गिदिर बेदर ओमफ्राय हिनजावफोरनि फिथाइ दे दा बुजिबा बुजिबाय बुजियाबा मुदुफुल माने बुजिबाय आरोना मैदुफुलजों अमा बेदरजों माने नैबे ओंख्रिया। दानिया हिनजावफोरनि फिथाइजों गारथाव गिदिर बेदरजों। दानिया मुदुफुलालाय हिनजावफोरनि फिथाइ नङा। ओमफ्राय नेक्स्टआव दाना माखौ होनबावनांगौ दाउ नङा होमबा? दाउजों आलुजों थारमाने आथिं थोंनै खुगा गोफार बेदर बेनिफ्राय हौवाफोरनि बडिगार्ड जाबाय आरो। ओमफ्राय नों दा गस्लाखौ गांबेसे गानदों? 6-7 खान। दे ओरै सानना खिथाहरलाय। गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा 6 7 8 नैबेथ' गासै थांबाय 9 जाबाय। जों 10 खान 11 खान 12 खान 13 खान 14 खान 15 खान। जोंहा आबौआ माने गस्लाखौ बिराद बुरजा गानो आरोना। दा बिथाङा जाहैबाय माने इसि मानसि नांगौ जों बेखौ इसिनि मानसि। दा इसिनि मानसि नालाय बिथाङा दा गरमखौ नांगौ बेनो आरोना। जोंनाथ' जेन'बा जों दा गरम नालाय जों दा गस्लाखौ गांनैल' गानदों। आंथ' बरायबाय नालाय बेहा जेन'बा दा इसिनि मानसि आरो बे माने थान्दानि मानसि। दा बिथाङा गस्लाखौ गासै 15 खान गानदों। ओमफ्राय गोजां बोथोराव बियो बेसेबां गानो 18 खान। दा माने नैबे गेजेराव जाबाय आरोना गोजाङाबो गोलोमाबो। आं बुंनोसै आं माने बुरिजों उन्दुआ हारसिङै उन्दुयो बेखायनो आङो गस्लाखौ बुरजा गाननांगौ जादों। बुरजा गाननाङो गोजांहाबो बोराय देहाखाय गोजांहाबो। थारमाने आं बुरिजोंबो उन्दुआ हारसिङै उन्दु हिसाबै बोराय देहाखाय आंहा गोजाङो बेखायनो आं गस्लाखौ बुरजा गानो।
अब्ला स' नोंथांमोना खोनासंबावदो जोंहा मोननैसो माने ओंख्रि नाम दंबावो आरोना माने गोसोआव फैयाखैमोन दा जोंहा आबौआ फोरमायसिगोन आरोना दा एम्फौजों जोगोनारजों नङा होमबा खर' फिदिंग्राजों गल गिदिर फिथाइजों माने खर' फिदिंग्रा गल फिथाइ आरोना बुजिब्ला बुजि बुजियाबा था बुजिबाय आरो ओमफ्राय दानिया ओरै गिदिङा होमबा औ ओरै गिदिङो ओमफ्राय आदार जा होमबा एम्फौआ ओमफ्राय मोनसेया मा होनदोंमोन आं सबाइ बिनजों मैथाजों मावजिनि बडिगार्डजों गोखै मैगंजों मावजिनि बडिगार्ड आरो गोखै मैगं स' अब्ला बेखिनियावनो दोननो सानबाय रायजोफोर दा नोंथांमोनहा माने बिनि मैगं जेन'बा ना बायदिसिना नाना रोखोम माने ट्रेन्सफार बानायनाय आरोना गाव गोसोजों माने बे मैगंखौ नाम दोनदों आरोना बिथांखौ जोंनो साइन्टिस्टबो होनजायो आरो गोदोनि दा बिथाङा गोदो साख्रिखौ लायाखैनो माने गोदोनि मानसिफोरा साख्रिखौ लानो बायोमोन आरोना बिदिनो रेडिअ बायदिसिना माबा बायदिसिना सोलायोमोन ना गोदोहायथ' दा साख्रिथ' जासिफ्राबो लाखायाखै लागौमोनलै आङो ओमफ्राय माने जेदिन इन्टारभिउ हैनांगौ ब्लगाव ओइदिन माबा गांजेमानि मोदोम बाहारि गैया हिनजावफ्रा उदै सानाया मा जाबाय गैया थांनोनो मोनाखै आङो माने गोदोनि समाव जोंहा आबौआ साइन्टिस्ट जागौमोन आरोना थांनो मोनाखै जाहैबाय आंनि देवानिया आदार सोलोंनानैमोन प्रथम ब्लग सोरजिजेननाय बे गुरफिलाव सिदार अब्ला स' हामबायसै लोगोफोर जोंहा गाबोन अखा नायब्लानो मोनसे मोननै जोंबा फिसा फिसा खौरां लानानै फैफिनसैलाय स' नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय आरोना एसेनोसै गोजोन्थों